दैबानाजों गायनो गोनां माइज्लिनि खोथियाखौ सिलिंखार खालामजानाय आबादारिफोरनो खोथिया हरनो बीटीसी सरकारा थियारि। एम गणेशियाम दास आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा जानानै एम बिबानखौल' रुजुनना थायाखै, गावनो आबाद फोथाराव हालुवा जानानै ओंखारदों। दानि बीटीसी सरकारनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा गणेशियाम दास बिथाङा 23 नं बिहिरा बीटीसी बियाबनिफ्राय एमसीएलए महरै देरहालांनाय दानि बीटीसी सरकारनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा गणेशियाम दास बिथाङा दिनै गावनि हायाव देग्लाय बोसोरनि माइ आबाद गायनायखौ जोबथा खालामनानै हाल जांख्रा फोरबो खुंदों। बिथाङा बे हाल जांख्रायाव गावनो माइ गायग्रा रुवानिफोरजों फोथाराव माइ गायफानायखौ नुनो मोनो। लोगोसे बिथाङा गासैबो आबादारिफोरखौ आबाद मावनो खावलायनानै बुङो दि जों थारैनो आबाद मावनो गारोब्ला श्रीलंकानि थासारि बादा सानसे फैनो हागौ आरो बेखायनो जों गासैबो आबाद मावनांगोन होननानै फोरमायो। बिथाङा देग्लाय बोसोराव गाव 50 बिगासो हायाव माइ आबाद मावनायखौ फोरमायो। मानसिफोर अन्नानै आंनि खाथियाव फैदो, लेङाबासिनो फैदो, कारण हाल जांख्रा जानाय थाखायनो जों कमप्लिट गायना लाबाय सिगांनो। जेसे इयाव माइ नुदो दा एकदम ग्रिन कालारनिया आंनिनो, आं सनाफुलि आइजुं गायदोंमोन, दा दिनै माइब्रा गायदो आरो जासुवा गायदो। इनिफ्राय सिगाङाव गायना फैबाय आरो इयाव बिगासे दंमोन, बेखौबो गायनो ओंखारदो। दिनै जोबगोन, बिनि थाखायनो कमप्लिट जोंहा कृषक रायजोफोरखौ आं खावलायनो लुगैदो जे सब मानसिफोरनि दिनै खेथि मावनो थाखाय सेस्था लानो नांगौ। आरो खेथि मावब्लासो मानसिफोरा मोजां सोलिनो हागोन, जानो हागोन, लोंनो हागोन। जा जिबायदि परिस्थिति फैगासिनो दङ दा बर्थमान, जा श्रीलंका नुदो, जा पाकिस्तान नुबाय, जे भुटान नुबाय, दिनै भारतआ जिबायदि जाया आं खोन्थानो हानाय नङा। खारन इयावबो भारतआवबो अर्थनैतिक कमिनि जानायनि आशंका दङ। बिनि थाखायनो रायजोफोर निजे हाखौ लानो मोजां खेथि खालामबा जानो लोंनो हानाय निजे न'आव थागोन, असुबिदा गैला, बेलेग मानसिया बिनायनि सम्भाबना थाया। एबार एसे आं खम मावदो, थारमाने जेनेबा दा 45-50सो दा जोब्बाय। दा कारण आं बेलेग मानसिखौ गायनो हाया थाखायनो दा अखा बारहुंखा थाखाय बानपानि थाखाय बेलेग मानसि गायनो होबाय आं बिगानैसो 20 बिगासो। बिनि थाखायनो दा 50सो जोंहा जोब्बाय। एक्सुवेलि आं न'आव दा बारा उल्टा पाल्टा माइ गायाखै। दा सनाफुलि आइजुं गायदो, रनजित आरो जासुवा, कुनकुनि जाहा आरो इनि माइब्रा बेखौल' गायदो। एकदम आरो मुनिफोरानो मावना दं। बेखौ आं बिराद खेथिनि थाखाय आं इच्छुक, आं खेथिनि थाखाय मावना थायो, मानसिबो नुयोबो। आरो जेसे थांनाय बोसोरनि माइआबो दाबो दाङाखै, आं दाबोआनो बे माइखौ दाङाखै। दा 2 बोसोर सिगां माइखौसो जों जाना दं, कारण आंबो सिन्था खालामो माब्ला जे मानसिफोर जानो गैयाब्ला मबेनिबो हरनो। बेनि थाखायनो एसे लाखिना दोनदो, असुबिदा फैनो हागौ मानसिफोरनि, बेनि थाखायनो आं लाखिनाय जादों। आरो एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय जों बहुद माइ जोलै लगायदो, कमसे कम 40-50 बिगासो लगायदो। दा बेखौ दा जे मानसिनि बानपानियाव माइ जोलैफोरा गाज्रि जालांदो, पिडिफोरा गाज्रि जादों, बेनि थाखायनो जों मोजांहाय दा पिडि लगायदो। दा जाबाय, जे मानसिखौ नांगोन बिसोर फैनानै लांजायो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360